खुलुमबाय आरो फिन JSP Advice 365 फोलेरनिफ्राय नोंथांमोननिसिम गाहाम हामलायनाय बावहरनानै आं दिनै मोनसे गोदान कन्टेन्ट लानानै फैदों। बे गोदान कन्टेन्टआव आं स्पेशली आथिखालाव सोलिबाय थानाय मोनद' हारिफोरनो ST होनो थाखाय आसाम गभर्नमेन्टआ केबिनेट डिसिसन लानाय बाथ्रा आरो बे केबिनेट डिसिसन लानाय जि आसाम गभर्नमेन्टनि प्रप'जालखौ सेन्ट्रेल गभर्नमेन्टनो दैथायहरनाय हाबाया आथिखालाव थिरांथा जाबाय। बेखौ लानानै थाखानाय एक्जिस्टिं थामहिनबा थाखानाय STफ्रा माबा मोनसे खहा जागोन नामा, बेखौ लानानै दिनै दुलाराय आसामजों लोगोसे नर्थ इस्टार्न रिजनावनो बेनि गोहोमा गोग्लैनायखौ जों नुनो मोनदों। मानोना थाखानाय STनि आसामनि सुबुं बिसाना गासै 40 लाखल' आरो जायफ्रा मोनद' हारि, बे मोनद' हारिनि सुबुं बिसाना 2 कौटि। दा 2 कौटि सुबुङा जुदि ST जानानै फैयोब्ला थाखानाय 40 लाख STफ्रा माबादि पाट्टा मोनगोन आरो बिसोरनि राजखान्थियारि सुरक्षा थामहिनबा रैखाथि कबचा बोरै जागोन, बेखौ लानानै आथिखालाव दाजाब दानख'आ सोलिगासिनो दं। आरो थारैनो आसाम गभर्नमेन्टआ बै मोनद' हारिफोरनो ST थामहिनबा शिड्युल ट्राइब होनो थाखाय सिगांनिफ्रायनो बुंबोबाय थादोंमोन आरो बिथांमोना फैयै फैयै दिनै 10 बोसोर बिथांमोनखौ थामहिनबा कच, राजबंशी, मरान, मटक, सुथिया, आहमफोरखौ 10 बोसोर थगायनानै दोनबोबाय। दा बेनि जाथाय बिजाथायखौ लानानै बिथांमोननि गेजेराव दिनै गोसो हमथानो हायै मोनसे थासारिया जोनोम लादों। जेरैखि जाया बिथांमोना ST स्टेटासखौ मोननो नांगौ आरो ST स्टेटासखौ मोनाब्ला आसामाव जिरायनाय गैयै मोनसे दावहारि थासारि जाबाय थागोन, बेखौ बिथांमोना फोसावदों। आरो आथिखालाव बिथांमोना नन स्टप ST मोननो थाखाय खामानि मावबाय दं, नाथाय दासिमबो बेनि फिथाइखौ थायनायखौ जों नुनो मोनाखै। दा बेखौ लानानै जोंनि थाखानाय मोन 14 थाखानाय STफोरनि दैदेनगिरिफ्राबो रायजो राजाफोरखौ लानानै STखौ जाहाथे आसाम गभर्नमेन्ट आरो भारत गभर्नमेन्टआ होनो हाया, बा होयोब्ला थाखानाय STफ्रा खहा जायोब्ला गोबां दावराव दावसि जागोन, बेखौ बेस खालामनानै बिथांमोनाबो माब्रै मोनद' जातिनि ST स्टेटास होनायखौ होबथानो हायो, बेखौ लानानै दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बायदि शिड्युल ट्राइब कास्टनि संगठनफ्रा दिनै नांथाबबाय दं आरो जिरन गैयै बिथांमोनाबो प्रसेसन खालामबाय दङ। जुदि ST मोनद' जातिनो होनाय जायोब्ला आसामाव अर जोंगोन आरो बिनि दायनिगिरिया सरकारानो जागोन होननानै बिबुंथि होबाय दं। दा खोथाया जाहैबाय, माखासे ससियेल मिडियायाव जोङो ST स्टेटासखौ लानानै गोबां सोरबाया मिनिथावना आरो मानहानि होलायनाय जुक्ति गैयै खायसे भिडिअ खालामनानै जोंनि गेजेराव गिख्रंथाव थासारि सोमजिहोनो नाजानायबो जों बे ST दा बेफोरबादि भिडिअ बानायनायफोरखौ जोङो टटेलि स्टप खालामनांगौ। मानोना ST स्टेटासखौ लानानै नंखाय बांखाय भिडिअ बानायनानै बबेबा मोनसे हारि कमिउनिटिनि गेजेराव गुदुं थासारि सोमजिहोनो नाजानाया जोंनि खामानि नङा। नाथाय STखौ दाबिनायखौ बिथांमोना माबादि मोननो हागोन आरो माबादि मोननो हाया, बेफोरखौ बेस लानानै जुक्ति तर्क ओंथि गोनां मोनसे भिडिअ बानायनायनि गोनांथि दङ। नाथाय जों फेस्ला भिडिअ, फानि भिडिअ बानायनानै माखासे ST आन्दलन खालामग्राफोरखौ मानहानि खालामनानै गावजों गाव बियो बैजों सुथुर जानाय, बियो बैखौ सिखा रुवा दिन्थिनानै दाननो सिगिनाय, हुमखि होनाय, बेफोर थासारिया मोजां नङा। मानोना जों आसामनि थागिबि सुबुं, गोबां ओनसोलावनो गोबां माहारिनि राव हारिमुनि मानसि थायो।
सावथालफोरनि गेजेरावबो राजबंशीफोरनि गेजेरावबो बर' गामि थायो, बबेबा आहमफोरनि गेजेरावबो बर' गामि दङ। बेबादिनो हाबसन हुबसन जालायनानै जोंनि मानसिफ्राबो रायजो जागासिनो दङ। बेनिखायनो जोंनि मानसिफ्रा खोब सानै हयै सोलिनायनि गोनांथि दं होननानै आं सानो। मानोना बांद्राय सोरबाया सोरखौबा बेफोरबादि इनाय भाबै जुदि गाज्रि भिडिअ बानायनानै मानहानि खालामनाय जायोब्ला एबा बै मोनसे हारिखौ जुदि बांद्राय फानि भिडिअ बानायनानै मान सन्मान अपमान खालामोब्ला बिथांमोननि गेजेराव मोनसे बिग्रायखांनाय थासारिया बांसिनसो जागोन आरो जोंनि सुथुरा बांगोन। बेनिखायनो जोङो आथिखालाव माबोरै ससियेल मिडियानि जोहै बै माहारिफोरखौ जोंब्लावनायनिफ्राय जों माबोरै कन्ट्रल लाबोनो हायो बेखौ नोजोर बोनानैसो जों भिडिअ बानायनांगोन। नंगौ, बिथांमोना खोब जौगानाय मोनसे जाथि, आहमबादि जाथिया दिनै तुरुन गगैनि समसिम आरो राजानि आमोलनिफ्राय बिथांमोना 600 बोसोर आसामखौ रायजो खुंनाय मोनसे जौगाखां हारि। बिसोरो स्पेसियेलि एसटि जानो हानाय खुनु क्राइटेरियानो गैखाया। दा गुबुन फारसेथिं बै मोनद' हारिफोरनि गेजेरावबो कच, राजबंशी, मरान, मटक, चुटिया आरो आदिबासीफ्रा झारखंडआव एसटिब्लाबो जोंनि आसामाव बिथांमोनखौ ब्रिटिश गभर्नमेन्टआ साहा खानो थाखाय लाबोनाय जादोंमोन आरो बिनि उनाव बै टि ट्राइब मानसिफ्रा बावहाय गोजोरै रायजो जालांदोंमोन आरो लेबार मावनानै उनाव बिथांमोना जोंनि भारतनिनो नोगोरारि जादोंमोन। बियो नंगौ। नाथाय दा खोथाया जाहैबाय एसटिखौ डिमान्ड खालामनानै मोनो नामा? आरो भारतबादि संबिजिदा ओरैबादि मोनसे संबिधान जायखौबो सोदांनो हायो आरो खायसे जानायखौबो जोङो रिजेक्ट खालामनो हानाय मोनसे संबिधान होनना बुङो। जायखौ सोदांनोबो हायो आरो जायखौ सोदांनानै बबेबा मोनसे बेसादखौ सोसननानैबो लानो हायो आरो जाथावैखौबो पलिटिकेल भाबै नांबाय थायोब्ला बियो आबुं महर मोननो हायो। दा बेनिखायनो जोंनि गोरों गोराफ्रा बे एसटि स्टेटास होनायखौ इजि महरै लानो सानाखै। नंगौ, बे मोनद' हारि माहारिफ्रा खोब एडभान्स जाथि आरो बिथांमोननि गेजेराव दिनै आसामनि मादावनो IAS, IPS, ACS निफ्राय लानानै लेक्सार प्रफेसारसिम जों आखाइ बिजौआव साननानै नायोब्ला बिथांमोननि जि सोलोंथाइनि हार आरो गेदेर साख्रि मावनायनि हारा बिथांमोनानो बांसिन। दा बिथांमोना थारैनो जुदि एसटि जानानै फैमारोब्ला जोंनि थाखानाय एसटिनि जि रिजार्भेसन, बे रिजार्भेसना जुदि बाङाब्ला जोंहा गोबां खहा दं। बे खोथाखौ लानानै दिनै आसामनि गेदेर गेदेर इन्टेलेक्सुवेलफ्रा आरो गेदेर जनजाति नेताफ्रा बुंगासिनो दङ। दा थाखानाय एसटिया खहा जायाबासिनो जुदि एसटि होनो हायोब्ला जोंहा जेबो बुंनांगौ गैया। बे खोथाखौ सिगांनि इउपिपिएल गभर्नमेन्टनि मानसि थामहिनबा दैदेनगिरिफ्रा बुंदों आरो दानि बिटिसिनि चिफ मानगोनां बिथां हाग्रामा महिलायाबो बुंदों। एसटि होनायाव जोंहा बुंनांगौ गैया, नाथाय थाखानाय एसटिया जेबो हेम्पार खहा जायाबासिनो एसटि होनायावसो बिथां हाग्रामा महिलारिया जेबो बुंनांगौ गैया होननानै बुंदों। दा आथिखालाव जोंनि बिटिसिआव हाग्रामा महिलारिनि सासन दं। दा हाग्रामा महिलारिनि सासन थानाय समाव बे थासारिया जोंब्लावनाय थासारि जादों। दा बेखौ बेस खालामनानै माखासे सुबुंफ्रा हाग्रामा महिलारिखौ इलेक्सन समाव बुंनाय खोथाफोरखौ बेस खालामनानै दिनै मोनसे जोंनि बर'फोरनि गेजेराव गाज्रि थासारि सोमजिहोनो थाखाय बे एसटिखौ हाग्रामा महिलारियानो जासिखादों आरो हाग्रामा महिलारिनि जासिनायाव दिनै बेफोरबादि थासारिया जोंनि बिटिसिआव जोनोम जादों बेखौ बुंनो सानो। नाथाय बिटिसिनि अनगायैबो दुलाराय आसामावनो बे अरा जोंगासिनो दङ आरो बे अरखौ फोजोंनाया जोंनि बिटिसि गभर्नमेन्टनि जेबो आखाइ गैया। मानोना आसाम गभर्नमेन्टआ दिनै 11 बोसोर बे मोनद' जाथिनो एसटि होनो थाखाय एसेम्ब्लियाव सावरायबोबाय थादों आरो बियो खेबले खेबले भारत गभर्नमेन्टजों बे रिजेक्टेड जादों। आरो रिजेक्टेड जानायनि जाहोना बेनोदि बिथांमोना ओरैबायदि मोनसे जौगाखांनाय मोनसे जाथि, बिसिनि
राव हारिमु सोदोमस्रि धोरोम फालिनायनिफ्राय लानानै बिथांमोननि जिउ खांनायनि जि लाइफस्टाइल लिभिं अफ लिभलिहुड बियो भास्ट डिफारेन्स आरो बिथांमोना खोब एडभान्स। नोंथाङा बे मख'नाय सुबुंफोरनि रायजो जानाय, गामियाव थानाय, न' बां, धोरोम सिबिनाय आरो सोलोंथाइ बायदिखौ अध्ययन खालामबा फरायथोब्ला जों नुनो मोनगोन जोंनि थाखानाय एक्जिस्टिं ट्राइबेलफोरनिख्रुइ बिथांमोना मर एडभान्स। दा खोथाया जाहैबाय जोंनिख्रुइ रोंसिन, रासिन, गोरोंसिन आरो जौगाखांनाय जाथिया जुदि एसटि मोनोब्ला जोङो जामब्रना लागोन आरो जोङो बांग्रिं खफाव गोलैगोन आरो जोंनि मानसिफ्रा बैफोर थिखानाय एसटिआव साख्रि मोननाया गोजान जागोन आरो जोंनि काउन्सिलावबो जोंनि रिजार्भेसना बिथांमोनजों सेदलाय बेदलाय जाहैगोन। बेबायदिनो गोबां बिथिङाव जोंहा गिनांगौ दं। दा आसामावबो कास्ट सार्टिफिकेट लानानै जोंनि एसटिनि साख्रिखौ सिगांनिफ्रायनो दखल खालामबोबाय दं। दा बेफोरो जोंनि थाखाय खोब दुखुनांथाव खोथा। गुबुन फारसेथिं जोंनि मानसिफोरनि गेजेराव डिभाइड एन्ड रुल जानायनि जाउनावबो दिनै बेफोर थासारिया जादों आरो गुबुन फारसेथिं मुस्लिम कमिउनिटिनि सुबुं बिसाना आसामाव बांबोबाय थानायनि जाउनावबो दिनै माखासे कमिउनिटिफ्रा गावसोरनि राव हारिमु सोदोमस्रिखौ बोरै गाबथाना लाखिनो हायो बेखौ नोजोर थिबोनानै एसटि जानो लुबैनायखौ जों नुनो मोनदों। गुबुन बिथिङाव सिगाङाव बिथांमोना एसटि जानो लुबैयामोन। एसटि माने साम', खांख्राइ, गाला गुन्जेर, गुसेंग्रा, गुमा, जिबौ, मावजि, सैमा, सिगुन, सिला आरो हाग्रानि थैनाय गेसाव गोफोन जाग्रा, हाग्रानि था बायदिसिना नागिरना जाग्रा आरो सिखार खालामना जाग्रा जाथि आरो जायनि न' बांफ्रा मख'थावना नङा, जाय जाथिफ्रा धोरोम सिबिनाय बिथिङाव मोदाय दावदायखौ सिबियो आरो गोदोनि सिस्टेम बादियै बिथांमोना धोरोमखौ फालियो, बेफोरसो ट्राइबेल जानो हायो आरो बिसोरो लाजि गुसु आरो मानसिनि मोखाङाव नायनानै बेफोरबादि जातिफ्रा खोथा बुंनो हाया। दा बेखौ नोजोर होनानै नायोब्ला रियेलि बे मोनद' जातिया एसटि मोनोब्ला जोंहा खहा जागोन बियो रोखाखा। नाथाय भारत सरकाराबो हरखाबै होनो होनब्लानो बे एसटिखौ होनो हाया। बेवहाय माखासे थिखाना होनाय नेमखान्थि दं, क्राइटेरिया दं। बे क्राइटेरियाखौ फुलफिल खालामनो हायोब्लासो बिथांमोना एसटिखौ मोननो हागोन आरो बे क्राइटेरियाया फुलफिल जायैनि जाउनावनो दिनै बिथांमोननि जि फाइल, डिमान्डिं फाइलफ्रा दिनै टेबोलाव गोग्लैसोनानै दङ। जों बांद्राय आबेगिक जानानै खायसे खोथाफोरखौ बुंनो नाङा, नाथाय जों खौसे जानांगोन जाहाथे बिथांमोना जोंनि जातिखौ खहा खालामनो हाया बा नोरजिया खालामनो हाया, बेखौ नोजोर थिबोनानै जों खामानि मावनो नांगोन। आं भिडिअखौ बांद्राय गोलाव खालामनो सानला। जायफ्रा आंनि भिडिअखौ नायगासिनो दं बिथांमोननिसिम आंनि अननाय आरो सिबिनायखौ बावहरनानै दिनैनि कन्टेन्टखौ आं बेखिनियाव फोजोबनाय जाबाय। एसेनोसै, गोजोन्थों, खुलुमबाय। जै बर' हारिनि जै